Khulumka Chini Khorang Naitang Jota Takoktai Bukuk Shagnono, Ang Tini Nong Logio Tongo Shalome Debbarma. Tini Chini Khorang ni Shandazarani Kok Shalai Pandawa, Han Hachina Ronaroi and Manjak Paika, Tunkerung by Gudel Zaktongai, MLA Swapna Debbarma, they were Koroksa for Money President TWF ni. Apa haikina jeng tini wa apa na tini thengkereng pai gedal sak tong nai ni oro manjak pai mani tei tini ni chini topic rok ka greater Tipra ni choba tei tabu Christian rok no ST facilities ni cancel khlaina ni shanmung rok no tei Ingke tabu jeng puila wa no medan no chini rok pai manjak pai bagai bele bele khana lamsobu hamba Ingke merna lamsobu na harmani ya golo jeng puila Andarok cengna ni sekang phadi nai nele na tabu greater Tipra ni choba wa musangjak Swapna Debbarma ni bini aro live mate ya pai ni mari rok ni kaisa short video One last fight, जीतेगा तो जीतेगा, हारेगा तो हारेगा, लेकिन करके रहेगा नहीं भूभाग्रस्त सामानी अब उनका 2023 फाइनल 16 तारीख को आंध्र से मारी फूट थी अब से खानसानी मारी जिन्हें एक नहीं शो अन्य वन विमान और विमान का ग्रेटर Tipra cuma hari nangai ग्रेटर Tipra ala cuma nangai Chini next generation से sini mundi kerana bukan kalau kalian bagai
ni odikar ang tiklai priman ababa ang cesta khlainai ani buri buku thonga togru bubagrano sebo yakal liang gangkai bo busu power mane asike saka abo bo wan suknani bishoy borok rok botai misi diri kha aulia tosa tai sagai resamsre resapta selebo ta thang dido ka tinam sia hinai resapta selebo oporo tai misi diri kha BJP khanani RSS khanani noro nasini tobi abo tawanadi abo sanai no pagole ki na bole sagole ki na khai mahai যে মরণের কালে 6 মাস পাগল হিংসামানি আবো কবরক সানাই ন সানাই সাই টংথং আবর মনর পুইতো তাথানি বিশ্বাসতা চাদি আবো সাই টংথং কেবেঙ্গি টংথং badra sao ani ras place dorda kre nangka ras place pano phalnai ini sao ubagra punugo mum mayu bua bonnui tongo obono pano phalnai ang tobo o Tipra sarongno bukdiri klanai inai punugo ubagra जों तामंगा सिनि थिनांनि बागैनाय कुसुं कुसुं दं थानानै बागैनाय सिनि आलादा रायजो नांगौ ग्रेटार त्रिपुरा लेण्ड नांगौ अ ग्रेटार त्रिपुरा लेण्ड मान्या साक जों बुबाग्रानो लगिरि थानाय जों सिसिनानि नांगौ जों बुजिनानि नांगौ जों सिरिनानि नांगौ किन्तु जरा तंसानि जरानो मारनाय जरा तंसानि जरानो रमियाखाय जों जिनि नेक्स्ट जेनेरेसन जों मुथांगै कलां बांगला Hutangju Swapna Debbarma Tipra Kerong Kokcap Ngokni Adamju Tongdagui Kaituri Mugui Cuptonya ang mananiya suka ni hari sanan itu ni thute khlainai o burirokni izzat ni byaparo wan sukai kalayo jahate Tripura rajyo ekta jikon cha rajyo ho nari dorshon shirjon stan odhikar thake ni chajage apnari tui बुबाग्रानो कुनु किसु खलाय गांगांगाय जों बुरिरक आत्तकाति खायनानै पानो राजि दङ जों बुरिरक चुप खाय दंला जों बुरिरक थंगाय ताखानास नासिं सिनाय फायदि नरक 5 तारिखो बमा हाय खैये रासबारिओ नरक गेराव खायबाय रासबारिओ बुबाग्रानो बहाय के बन्दी खलाय जों बुरिरक बो जों फानजानाय सिलाय सिनाय फायदि जनजाति मोर्चारक नरक बा जों चेलेन्ज खलायो चिनि बुरिरक जों बुरिरक आत्तकाति खायनापान राजि दङ बुबाग्रानि बागै अ हानि बागै ताइतफानि बागै जों Tripura rajyo ho tabu nugo jara aro national kok sanani thakai rashtriy kok sanani thakai chini jerayo tabu jara jubok ungkha or bismahini merudanda hini koni jago jubok ungkha samasri chati hini koni jago o jubok ro tabu bo obosthai to jaga jaga ni election tarangani ani mandai elangono pura khao kaisa NGO তরফে কাছে রিলেকশন তখন ওরাও ওরা প্রতিজন স্টুডেন্ট অবংখা ড্রাগস জানাইলো একমাত্র চিনি নাহার মঙ্গাঙ্কাই চিনি গ্রেটার ত্রিপুরা লেন্ড চিনি নাহার মঙ্গাঙ্কাই বুবাগ্রানে লাস্ট ফাইট অর লাস্ট ফাইট থেকে 2023 যদি কম হয় যদি রমজান তো মঙ্গাঙ্কাই ও নেশা মুক্ত তাঙ্গি ইন্ডিয়া যদি রমজান ইন্ডিয়াঙ্কাই কোন মুখামকা কুরা মাস তো মিন্না কাকলা মাস তো রমজান না Orang kalau integrasi itu baru ngomongnya, besok kan ngomongnya, orang kosong, kayak ngomong dari mana?
Kenarok jotona nugui mankhana MLA chini muchangjak Swapna Debbarmani kaisa short video bini thungkrangni laipuma rogo yapri semana tei oro jeng kaisa short video phunuka a short video phunugui paimani yagulo no tabuk jeng sungmungrokni habarokni phasingo terek thanglai tongano a sungmungni habaro puila thanani swkang no tabuk jeng haikeno boni thanio saimana rok nayano boni tebo laipuma rok no tei o habaro yapri sema rok no tei puilani simino jeng sina phasingo thanglaiano hingke madam hain haite salam sogo chino pandawo hingke puilano mane jotono sinani musungma khabo haisi je joto chini sungmurung thanani swkangno je nung puila to je politics o bobo haike yapri seka ba bo bisini simi sabono nugui oboni kaisa inspiration rok phaika je ang bo politics o yapri bernai hinai oborokno tei kisa srai srai ke sai khnaradi abo abono tei ang mule musungo mane ang bahike politics o yapri baroka abo bororok samani to bororok simi baroka abo ka 1998 ang kaijakha ang 97 no kaijabo agai 98 ni last digi engka approach ani jaraibo zero boyos mane to yakota engka a jorawo ha tei dofani bagino nongkhor phailega dolsa borok engkha Harinath Debbarma Debbobroto Koloi tabuk borom ganang Sridham Debbarma borok tongbayo engkai tei khoroksa engkai Tinda Binoy bongga engkai chakri khai tongko bongga engkai khwai engkoni tabu amprani master engka bobo ajarawo logi naikha mane angbo chakri rok yakai risinai hatai dofane bagi samutang sinai ama haike engkai tanggi engkai borok hatai dofane bagi samung tangnai hinmanile borok onek jingto saimano mane apro kai to saimiya tabu wansung naike saiman kata onek rajnoitik bodol khlailai kaglai borok thanchang laimani ta hatai dofane bagi samung tangnani hinai engkai ani chela engkai ani musaita ani sai engkai bong engkai khub rajnoitik ni mane ichuk mane interest dong bini rajnoitigo engkai bafru kai da binoi bai logi englai ni brina bonong khori di englai kya engkai bo ani saino ne ano rajnoitigo bono yapli barogiwo nongkhoriwo kintu ang rajnoitik ni somonde kisu sia ang sudu bud phaike budiwo asukno engkai waisa no ekmatro ang abo chini lam Dashrath Debbarma bini bason khanamani aming khaibo thungo sinjo kaibo lengo hene a kok thaichan simisi muitu manu mane bason bo emon bason di pana ang bason do bujia man tam bason di dong unnoyon unnoto develop ha dofa tam kha bason di ang abisia কিন্তু অবলে ও আমিং বা থুঙ্গ সিনজো বলেং হমাকা আবো কমইতো মানখাতা কারণ কা আবলে ন্যাচারাল তামনে নাবো গথক তংমানি বা নুকজাগै তংমানি বা তে বা আজরানি সিমে याप्रि सेलाइका इंगाय जों आप्रो आनि जेराइनो आनि जेराइ आसायै खुमुलुंगो फाइपाइका खुमुलुंगो फाइमानि परेनो खुमुलुंग हयतेनो अब आसाइलाइका इंगा आसाइलायै hatai dok bumung to pharlaya khapra engka himlaika thanglaika para amchai thanglaika engkai buri rok rep khlai jagui nai buthar jakmarok bohogo ustari jagui busa chokrai thangmarok engkai abrok notui nai andolon khlaigra kha engka abkhai da debor to koloi engkai da debo afro abongga engkai bidi bazaro kaisa obuntui nai जों बाजार सभा माखायनाय जे बुरै बहगो लाथिरि जागै बसा चक्राय थांमोन नतयै नाय नरक बुरै रक आरो कक मासानाय ते अब तमना माइकिंग बो माखायनाय गे आ जरा आंनो माइकिंग खायगा मन फोरोंगै रिउता मुति मते के माइकिंग खलायदि नै नाय के माइकिंग खलायगा के माइकिंग खलाय प्रुंगा को कक फायु मन मुति के सादि हिंगा सै रगो रिउ आ सैजावनो नासिगै खायगा हिंगा ताइसा ब्रं सिमेन बादे ताइसा कक थाइरक फाइथांगोता आबले बुरै से अम हाइके खलायजाक माबा ताइसा इमोशनल ngै कक थाइरक फाइथांगोता ताइसा बारि साजाग रंगो माने आइडिया रक फाइथांगोता
ओंखाय पयला आं बिदि बाजाराव थाङै बासन मारिखा माने राजनीतिनि कोनो कमिटि मथा खाजाया फानो आफ्रो कोनो बुमुरक करे कोनो बुमुरक करेखो ओंखाय बिदि बाजाराव जों अंखना नांनाय थानचांना नांनाय आफ्रो बात किन्तु सावै बासन मारिलायता किन्तु पयलानि बासनब्ला आफ्रो आं खुब गिरिखा माने लाबलासिखा माने गोलैतं हाता माने माइकार फुनरम जाग्रा हाइकेराव गोलैतं खा पयलानि बासन बा तासे बाजार सबसे बासन गाफ्रो फानलि होता ताबुक दादेबो फानलिखा नों हाइ गोलैफानो ना माने गाब्रक फानो निन कक रक टुन रक जतन थिक दङ नों आगक मानाय नरम तैनो बुरि रकनो मातैसिनाय नै आफ्रो जोंनो लगि तिलायखा ओंखाय कमिटि रक आफ्रो सारा तिरपुरा गुरि लायखा ताबुक बेसिरभाग दामसारा रक कांचनपुर पेचारथल आइनो बिसे आम्बासा आइनो बिसे गुरि जाका आबुनि परे हंगाय कमिटि खालायगा आबु हंगाय आईपीएफटी नि बुं फारलायगा आईपीएफटी फार्स्ट आईपीएफटी आफ्रो सिंगो आबु हंगाय 1999 कमिटि खालायगा हंगा आफ्रो हंगाय आं तो खवाइनिसे खवाइनि फानो आं आरो क्वार्टाराव दंगो खुमुलुं क्वार्टाराव न खुमुलुं क्वार्टाराव दंगो हंगाय आं खुमुलुंनि सिमिस नखरमा बानो सदर इस्टनि सेक्रेटारि सेनाम लेखा हंगाय प्रेसिडेन्ट दंगो केशियार दंगो अमा हायखायनो ताबुक सानान थाखा हंगाय चिनि खरां चालकनाय चिनि फायं रन्जित देबबर्मा बिनि बिबिबो दंगो सन्दा नखा केशियार संलायखा आमतिखायनाय अंखर लायखा हंगाय ताइ खरक हंगा रांचा गोथांनि बिन बिहिक दंगो बिनबो सन्दानो बुमु बनबो तैलायै नखर लायखा बसे केशियार यां चिनि फायं रन्जित देबबर्मानि हंगाय बखाय एसिस्टेन्ट सेक्रेटारि सिं अम हायके नखर लायखा सामुंतां लायखा हंगा आफ्रो हंगाय दाबुद्द एक्स सीएम बबो आफ्रो सदर इस्टनि बखायबा आईपीएफटी नि सेक्रेटारि आंखायबा टीडब्ल्यूएफ नि सेक्रेटारि अमा हायके अंखर लायखाता ओंखाय अमा अंखर मानियाबो बलायखे फानदिखा ताक दादेब ब्रत कलय ताक बरमगना हरिनाथ देबबर्मा बत कथां तंखो बरक नानो फानदिखुखा दाबिनय बरक फानदिखा राजनीतिखौ सुबानाय आसल सुबानाय हिंगा बसायनो तामगाय मामि संपुरु तंपुरु चापुरु थुपुरु जे समय मानो बाफ्रो आनो बासन फुरुंगो राजनीतिकनि दास राजनीतिकनि कायदा कमिटि प्राइमेरी कमिटि तामहिन अंचल कमिटि तामहिन डिविजन तामो सेंट्रल तामो बबो कतर बबो चिकना फुरुंखाता अमा हायके तेरेक अमा हायके आगोखा ओंखाय आपुरु आ जरावो हंगा बुल साका हंगा नोंगरो बुल साका ताकेचा नों अमा हायके साकायनि खाना तंनाय अमा हायके रगो जों क्लास खायजागोता आ जरा रगो हंगा ओंखाय ताइ कायसा हंगा आं बेलायखे मुइतुमा ना जरा मासाव ओंखाय आ समयनि राजनीतिक बेलायखे तबो तंथगो बोखाबो नांगो दुखबो नांगो अमा हायकेनो जों राजनीति बोखलायगा तामखा प्र बलंनो बरक हिनै नाय कगलायो बलंनि बरक हिनै रम जागो आ जागाबो जों प्रतिबाद मा खाइयो सालकाथां खुमुलुंगो फाइ ताम कफाइमारो बलंनो बरक हिनै रिफ्रिक लायो पुलिस रक अमा हायरक नुगो गा आ जरावो हंगाय जों कायसा तामनानाबो अलर्ट खायमारिखा जे समयो पुलिस रक फायो हंगाय चिनि बरक न रमनानि तंकसं बरक न स्टुडेन्ट आस्तादा नांया आमतिक रमजाक दंगो आ अमा हायके जुदि फायके हंगाय ओ कारेन्ट पिलार न तामदि नि नाय रगो जों आमतिक रगो चिनबुरि रंग अमा हायके क्लास खायजाक गा आति रखाय खालाय फायके गा ताइ कायसा किसंगो अबो आं मुइतुमान मानि हंगाय बरम गोनां हरिनाथ देबबर्मा बाय किसंगो थांलायगा किसंनि आरो कायसा मिटिं दङ हिनि थांलाय माने आरो अमा हायकेनो कक रक मासाका जों बुरि रक मा गगनाय जों बुरि रक मा बासानाय सालानो सिमिनाय इंलिया जों बुरि रक मा बासानाय ताम हंगाय चिनि ताबु उग्रपन्थी हिनै परिनाय रक न रमबो सामुं तांजानाय तंकसं रक न रमितलांग बरन कासुइनारनानै हंगाय जों बुरि रकनि दरकार हिनै नाय रग कक्स मा आप्रो सामानिता ओंखाय खरकसा बरक
afro chini boram gana horina Debbarma no belai ke प्रश्न खाइसुका ओ चाकरी मानानि प्रबिन तांगै कैंचेलং खा तांगै अब कत किछु तै प्रश्न खाइलै का उनका लाइका ककरक बांलाइका ताको खा इनका आरो बुलजाव खा आनो साकाता इनका बुखुक सपना नंबो तासिंगनि बासन त खना त खा नि बासन सामा त जतन ठीक दङ फ्याबा नों सुद्राव दि हिसाब इनका तामा इनका नों जुता कुसुक काव गुबुन जुता कुलि कुसुक ना बोलता इनका सेराय खरकसा नि बुमा ब्लियाङा फुरो इनका जुता त कुसुक न इनका नों आन्दोलन खानाय सिगां इनका नों इनका निनि जुता म जुता बाय नों आन्दोलन खाइमिया निनो जुता नों चेन्ज खाइदि इनका बा आ जराबले इनका आमसुक साजाक माने आम काबैरि रिखा माने धैर्य सह्य करि खता फ्रो इनका मुक्तिर कलाइखा काप खा सिलक माचाय काप तंखा इनका आफ्रो बरम गना हरिना Debbarma बसाव थाकाब दिखैता राजनैतिक खाइना फाइकिया नों त राजनैतिक कानाय न बानो लामा बत उफ्रं फाइ नों जे ताबु कक सामारक बयस बतंखो निनि राजनैतिक नि फ्यूचर नों राजनैतिक खाइका हंकाय नों कुसुगो कानाय राजनैतिक खाइका हंकाय जुतानि मालाबो मा कानाय खुमनि मालाबो मा कानाय माने अब नां ताकफान मइतो तंखता माने नां कुक माने ककबला इनका नों नुगियादा आनो बबुसे रमखा अब रमजाक नाय न हिंसाव जतनो खुशी खलाइमेया जतनो रिबो माया जतनो कुलुग रिबो माया अमर साजाक नाय न रमजाक नाय न आमते रक्ताइको गाबुरन सिमन अतिरिक्त रखाय चेंखाता बजे ठंकरने बदल आप्रन सिमे तिरक खाइ आगोग लाइखा आईपीएफटी एरपर आईपीएफटी एडिसिव क्षमता दखल बखलाइखा आईपीएफटी इंगै 2000 क्षमता बफाइखा रमदी ताबो आफ्रो तो आईपीएफटी के आबन पले ताबो टिप्रा Motha अब हाय कबं मा दाल बिदाल जराव दाल बिदाल कग्रक हामिया साया बो खना गा खनावै बा केबें मुंरक आरो बयबे बसुक जराते केबें जाखा आ केबें मानि बिसिंतै बबा हायके लामा रक नाइक तुगै आरो निते बकुसुको काखा ओबा हाय रबो कैसा साइकना अब तो राजनैतिक तंगनाय न बिभिन्न राजनैतिक हाइसि न खिगलाई ते खरकजा कानानि आमति रबो तंगु अब तो तंगनाय न इनका अब न अतिक्रम खाइन सुक जरा सपकिया आफ्रोनि आईपीएफटी नि परे आइन पिटिओ बो आंखलाकिया आइन पिटि अब खा बाहायके आइन पिटिंग के हिमाले आईपीएफटी एडिसिओ क्षमता फाइकिया किंतु आफ्रो टीयूजीएस दं टीएमबी दं इनकाय ओ टीएमबी ओ टीयूजीएस न इनभाइट खलाइकिया आफ्रो टीएसएफ रावबो दं बरम गनां राजेश्वर Debbarma जेनेरेल सेक्रेटारि आफ्रो ब्रक कायजायाखौ ब्रक जतन सिखला खातुं बतंगो दारमनि संतंबायो दारमनि दाफ्रो टीएसएफ नंगैनो बम बसाखा बिन परे हंगाय आलका प्रेसिडेंट जेनेरेल सेक्रेटारि फाइबेकिया इनका बरक बो ओ थानचानि बिसिंगो चाइटक लायो न अमाहायके थानचाव तुबो लाइखाता तंगो थानचा खलायनाय र बुद्धिजीवी शिक्षित समाज रक न थानचां सिदि हिनैनाय एकटा साथियो फाइले सिदि हिनैनाय आईपीएफटी न डिजल्व खाइपेकिया इनका टीयूजीएस बो डिजल्व खाइकिया एरपरे टीएमबी बो डिजल्व खलाइकिया इनका तामबुं फारलायनाय बथाइसा अखरि लायनाय आइन पिटिं सिटुं आइन पिटि खलाइलायकिया इनका आइन पिटि नि हांकबा आईडब्ल्यूएफटी आरो आईडब्ल्यूएफटी जागलायबोखा ओमफ्राय आरो बोरै संगठन ओमफ्राय आरो आं लास्ट हंखा आरो जेनेरेल सेक्रेटारि बुंखा आरो जेनेरेल सेक्रेटारि बायन जाना हंखा प्रेसिडेंट ओमफ्राय अमहायके आरो सामुं तांखा ओमफ्राय आरो अनेक जुबाखा ताबुक दा जगदीश बरम गनां विजय कुमार रांखल तंगो तेबो काकाव मियसं बरंनि जुबा माने बिसिंतैनो आं बोरै रक नि सामुंबो अनेक खलायमाखा बोरै रक तो सुबा लायो ना आंगा ताबु खआबो तो सुबा जाखाबा निनि पॉलिटिक्स नि और रामा रग करंखा ते आबोनि बिसिंग पन खरकसा बोरै बरक ते खरकसा बुमा अंगै पॉलिटिक्स जे या प्रिसे मानि उलो बो हाय प्रॉब्लम रक फेस खाबा ते कुनु आरो जंजालो दाखलाया नांखा दा हायनो प्रॉब्लम जे थाजिं साव नों जे निनि लोकेशन न अनेक जुबा सुरखा बाबो हाय रकम खा कसारो आनी लोगिनी चाकरी तो खलायो खलायपानाबो तामनानि चाकरी बायसिमि नुकुं चलितं माबला रां पैसा किचा प्रॉब्लेम फायखा
ओंखाय निजेनि आफोरथ' निजेनि गारि करी थांगै बयबाय तनु जागै नाहार जागै नासिंगै आमते खेरागो प्रॉब्लेम रहा से कष्ट उनका ओंखाय ताई कैसा कष्ट उनको मानि ओंखाय जेरायनो तो बिसि कष्ट उनका ओंखाय जेरायनो खिबि कलांना रok बुमांगै जेरायनो खिब कलां ओंखाय दूधनि जेरायनो खिब कलांमा बा किसा अब बेजाल रok केबें मुं रok हायगया ओंखाय वैसा ओंखाय बा दिनै फाइनाय हिन थांपानसे आदिन थुइमा फाइमा रok जरा दङ हाकसाल थांमानिबा आफ्रोथ' एस्कर्ट गारि बे चलिउ ओंखाय हाय जरा रक केबेंमा जरा रक फाइसापाय फाइगया ओंखाय ताई बुरि रक बा राजनैतिक खायनानै थांगा ओंखाय बेलाय केबें मुं फायो कष्ट खायनो मा खालायो हायसे हा ताई दफानि बागिबा ताम माले कुमफुर मामि संजागिया माम फायो कुमफुर संगै कलांगो कुमफुर काय खायजाया बारा मा खायबायो ओंखाय निनि रिसुनानि नक थापुन खायनो अब मैनेज खायनो हायके राजनीतिको यापरि रिखा ताम काय जरा खाय बेलाय खाय माने निजेनो को खायुता कष्ट अंगै आरो माने बोसायनि कतै निजेनि न नासिगै खालायलिया हायके बरक रक बो सेन्डाउन बुंखा बरक वासा लेंगुरुं नांगौता ओंखाय बरक रक बो ताम उनको बाक्सा थानचाव दंगो बाक्सा बा कक सालायो अकल कक सालायो आमते रक दंगो खालायलिया र हिनायो किन्तु नों जेसेबां आसुकना नायदि आसुक दंमाया खालाय तंमानि ओंखाय ताइसे आनुबो आसुक तरिना नायता आन लगेनिबो खालायदि राजनैतिक अमा हायनो सालसा सगुइनाय जाद फनि कक साना हिनि नखर माने सादि आं चाकरि खायहंगा आंसि नखर खामो हिसाब ओंखाय नों खालायदि आंसि लगेरि नाय तंगल बुजेसमा सातन खालायदि ओंखाय पत आबोथ' जेमन तला सिख्लेंना नायै सागा काना नायमा रक माने आं दिसेपन तलाव पदिथ माने आंगाबो कुनुं जायता माने आंनि बिहेव माने आंनि जे सामुं बायसा आंनि परिचय नि दको खालायो स्टेप बाय स्टेप आं जागा फाय सकबाय होता लास्ट ओंखाय तासे आईपीएफ टिं माने तासे आईपीएफ टिं माने ओंखाय आबो ओंखाय ताबो डिमान्ड फेलले थालायगा ताबो यांगो आईपीएफ टिनि हयतेना तासा ओ जरा आईपीएफ टी सिगांनि आईपीएफ टी दल ओंखाय टीयूजेएस नि दल टीएमबी नि दल करिदा थानचां लायजा आईएनपीटी आप्रो खाबले थानचां आईएनपी टिं थांगा तैविसा आईपीएफ टी जरा आगिनि आईपीएफ टी तंनाय र तैविसा डिमान्ड न फेलायै चिनि आईपीएफ नि जों तासा मोथांसिनाय जों आलादा रायजो थांसिनाय सेपारेट स्टेट अबबाय अमुर पावर अबबाय इंलायगलाखा अ 6 शिड्यूल हिन तंलायै इनारलाइन परमिट दगनायलायै इंलायगला जों सेपारेट स्टेट डिमान्ड खायसिनाय निनाय बरक आलादा थांलाय जावका आईपीएफ टिनो तासा मोथां जावका आईपीएफ टिनो मोथां जावका ओंखाय आफ्रो आनो लगिले सलायके तासा दा बिनायस ओंखाय लगी सलायके नों तो आईपीएफ टिसि पयलानसि मिसे नों आईपीएफ टिनि आचाय फेमाबा नोंबो फायसिदिसिन लगे आंखाय बरंगो साका आं थांमांगलाक आं आरावायसा मालिया आं आईएनपीटी नो खायतंसिना नरक खालायसिदि आं आरावायसा के थांगलाका गान लगेनो बो जाजाया बो साना गाइड कंट्रोल खायतंनायबा ओंखाय आरावायसा के राजनीति खाय आरबो जात दफानिको अरबो जात दफानिको जागा तंगैनो खालायदि अ जागानो तंगदि निनाय आं आईएनपीटी तंग्रो खाता लास्ट दिगे हिंगाय तिप्रा लेन ओंलाय फायलायगा ओंखाय तिप्रा लेन ओंखाय अबनो ओंखाय आं जाजाखा ओंखाय लगेनि बसाव तिप्रा लेन अब चाव अ डिमान्ड ओंखाय नों तिप्रा लेन आरो थांमा चाव आईपीएफ टी ओंखाय जरा आईपीएफ टी ने बर रबो बलायखे जुरि दंखा आसमयो पातालकन्ना बो आईपीएफ टी दङ ओंखाय आईपीएफ टी बर किसा कक बांलायनाय आईएनपीटी फायपेख्या पातालकन्ना ता ओंखाय आईएनपीटी फायपेख्या ओंखाय आस जरा ओंखाय बरक बुरै बदल नां दंखा आ जराव ओंखाय दा जगदीशनो सालसा सोंखाता फिलो थांते दै आबो गन्दासरा थांलाय पुरो ओंखाय दारा आईपीएफ टी रक तो बरक तो डिमान्ड खाय दंखा तिप्रा लेन हेनैनाय ओंखाय जों तो मुर पावर मा खायदा हाम
ना आलादा रायजो तिप्रालेन मानखा हंगाय दा हाम हिनै सोंमानि ओंखाय अबतो आलादा रायजो तो अबतो 10 किचा खेपानाय बरं गसिगलाक अ डिमान्ड दं न तो मुर पावर तो दतिनो मानानो अब माना तुकनाय हामबो तिप्रालेन हामबो आलादा रायजो हंगाबा आनलगिनिबो थांदि आरो आलादा रायजोनो सानसिदि हंगाबा आरो थांजागा ताय आलादा अब हाके न सेपारेट नgi थांमो ताके ता उरम दे नंग तो साका जे कसा मागी आयन पेटी अप्राइ पेटी तापर टिप्रा मथा अब हाके बदल स्लाइ दं माने यागुलो माने आगिनि बदल बा ताबुनि बदलनि बिसिङाव फेरमुंरक बो बाहाय आगिनि बदल बेता आइपिएफटी आव आइपिएफटी वो तो तिप्रालेन सालायका आलादा रायजो नि सालायका सालायपानो लास्ट अफ दि आरो सरकार गठन खालायका बा एलायन्सिं लायका बीजेपी रबाय बीजेपी रबाय एलायन्सिं फुरुनो आं किसा गथक जाग्लिया सीट बागा बागि खालायफ्रु आंनि जिबो दङ सीट बागा बागि खायफ्रु गुवाहाटीयाव थांलाय जों गसिलिया जों बुरि रक्त किसाबो गसिया इयो दंबो गसिलिया दामेबारबो गसिया माने पहिला चिनि बरं गोनां एनसि देबरमा ब प्रेसिडेन्ट बा ब 7टा बायनो गसि दंखा 7टा बाय जों गसिलिया आं फुंखा 9टाव थांसौ गया ओंखाय 9टाव फान +1 10टा फान ओंगै मानो आपते इंलायखा ओंखाय आपु 10टा कसालिया 9टाव दंखा ओंखाय आपरो गथकलिया ता जों जे जागाव 14टा नांनाय हिनि तंगान जागाव 14टा या आरो 9टाराव बायनो गसिलेखा तारपरे सरकार गठन खालायखा सरकार गठन खालायफ्रुबो आगि कग्रिमान दङ जों जदि सरकाराव थांगै बा विधान सभायाव थांहामा गांगाय चेर उस्तारे वइनाय तिप्रालेन कक दिसानाय हिमानाव आबोब्राव करिखा तिप्रालेन कक दिसादि हिनैनाय कक सालायफ्रु गांगाय आव दिसानाय हिनि न गा लास्ट गांगाय बरक जारा MLA मन्त्रि रक तसा आसुलायै गतिकेबो सायाङै थाङो गा आमति रक नुखा गाय ते अलखा बुबाग्रानि कोन बनुखा बतो NGO पहिला NGO अंग्राखा माने बिन कांग्रेसनि NGO अंखा कांग्रेस पुरबो आना साला साका फायदि हिनैनाय गे कांग्रेस के नेशनल पार्टी आं तो आंचलिक खायनाय आं आरो थां मानलिया बुबाग्रान सयनो साका आं कांग्रेस खालाय मांगला आंचलिक खायतंनायबा आं थिना बुबाग्रा आं नन साजागो हायफान आं कांग्रेस ला थां मांगला कहने आपरो आं कासाय दंरुखा ओंखाय आफ्रों कांकाय औ तिप्रालेन नि तरक तिप्रालेन नि डिमान्ड कमी फायके हांगाय यांगो बुबाग्रा फोरबो कम्युनिकेशन दं IPF दिबाय ओंखाय बुबाग्रा IPF दिव माने कांग्रेस याकारै IPF दिव हाबना नायया किन्तु आरो बरं गोनां एनसि देबमा माने आलादा खायरिना मुजंना ता बुबाग्रानो बाक्साखाय तो जों अलरेडी NCC मीटिंग रगो रिंगैना मीटिंग आसुगलाय पाइलेखा माने बुबाग्रा न चिनि दल सपना दा चिन पार्टी ओ सपना दा ओंखाय जतन सालायका सपना हिनिनाय बिल पास जों पाइबेखा जों मीटिंग एजेंडा खलायै आको मीटिंग पास माने परे बसे तैसा बुबाग्राना आरो थांलायै बुबाग्रानो ता फायदि रहिने माना खायनैबो दङ ओंखाय बुबाग्रानो फानो जों आरो एडभाइजार नि चेयारमेन जंगैनाय अमतिखाय जों IPF टिटेप सांगां लायानो आलादा रायजो सानलायानो हिमा जागाव बुबाग्रानो से तहे थांगै आलादा पार्टी खायदि हिनो हंकेबा बुबाग्रा आलादा पार्टी खायगया मिको अब तिप्रा मथा खादा आपुन बरके तिप्रा मथा बाजे फनंसि त अब नाहारै तंमानि जे तिप्रा मथा आगे BJP बा आबन सिगां त गो तंमानि एलायन्स तंना नै मथा हायबायसिनि सिगां त नंसागे एलायन्स न थांगै जे जाजा गेरङ जतन खा फुरजाकलिया गा जरा तंफ्रुकाय नरंनि इमां कतरक बो बाहायना हारमा तंमा तिप्रा जेफ्रु एलायन्स संगे बागलन जाजागे IPF टिबो तंफ्रुकाय आरो BJP बे कक माने गुवाहाटीव बा दिल्लीव गुवाहाटीव न लास्ट कक लायखा नरक सिद्दा हामजाक नक तिप्रालेन दा हामजाक तिप्रालेन हामजागो सीट हामजा हंके सीट ना हादि तिप्रालेन हामजागो हंका हंगाय नरक 9टा 10टा बायनो बसादि हंकाय जोंनो जदि तिरप्रावो BJP नो क्षमता तैरि पेके नरक तिप्रालेन दिनाय आ कक तो माने आ कक रक करिखा हंकाय
हाई पावर मडिलिटी कमिटी कमिटी गठन खालाय जावखा टीटीसी लाय जावखा 25टा टाउन कमिटी एडिसी ओरिना नंगलाय जाव काई सापन कक नांलिया एरपरे नंगाय म और फान्डी जुगलाक म हुद्दा हुद्दी और वो बसायनो टेक्टो खालायनाय अनि याक म जारिमालिया अम हाइके परिश्रम खाय कलम देखिखलाय और इंगलाक होय आं राजानो लगिरिमा जासिव बिनबो ग्रेटर त्रिपुरा लेन बले आ त्रिपुरा लेन नैनाय बबाग्रानो लगिरि फेकेट गामन भरो ताइ थे सनम सुमका हाइसे जे रमदि ताउ साजागो दफानि बागै जा पॉलिटिक्स ना एबा पॉलिटिक्स नि बागै जा दफा अंगै तंगनै आबनो तखे ताम को फ्रम नै मैडम आव अब तो राजतंत्र जुग पाइखा गणतंत्र जुग राजनीति बायनो माने अब तामनानि जा दफा ताबो डिमान्ड बाय माने एनजिओ बायबो खायमानो ताबो हंगाय नों एनजिओ बाय खायना पानो बा निनि राजनीति बाय खायना पानो ताबो खनुक जाखा राजनीतिनि बिसिंति खलायनो ताबो तो आलादा रायजो सानलायतो लायो ताबो जों जे तिप्रा मथा ताबो 12 जों 13टा सीट मानिनाय जों थाङै अधिवेशन दग थां कक्साय मानका विधानसभा थां हाबै मानका राजनीतिनि बिसिङो जात फनि कक सालायै डिमान्ड तुलायै आलादा रायजो अब तो मानानि सम्भव थांगा थानजासि नांगौ गाहायने अब्रक सानजागा बाहायकेन कटर खाय थाङानि नै अमाहायकाय जुदि थानसा तंखांखाय जों तो ग्रेटर त्रिपुरा लेनि कक तो सावना दं अ डिमान्ड तो तंगुनि दंगो अंकाय राजनीतिनि बिसिंतैनो अ डिमान्ड रंनो तलां थांखाय नंगौ थांगा नों जो राजनीति बस खलायलिया नों एनजिओ नो खलाय तंखा सानि तंखा अंकाय आबो एनजिओ बाय हिंगा आसे सगियाता नों कक तिसेमे केबिनेट अंकाय आबाहाय थांते बिसिङो लुकुरं बिसिङो कक कासौ जेमन ताबु ग्रम जागदि कक प्र कासौ ता हनाय नांमानि जरा रको फाकेसिमि तंक सं बरक रगनि बागै चिनर व जताबु रम दे पॉलिटिक्स रक फानंग थों बा तिप्रासा लुकुरं बागै आरो हंगा केसिमि फाइजागो जेमन बरक आप्रो ग ताबु रम दि चबुंबारि गाना फानंग सितों बा हाय ताम जराव सिमि तंक सं लुकुरं बागै नाहार मुंति साउ ओलखाय ताइ नाहार मुं रक रै अबाहाय दाल बिदाल सुमुं रक कासौ ताबु खास्तेबो लुकुरं बा हायकेन सुमुंति साउ आ सुमुंति समारंग तैले मेरम बाहायके कक फिरम मुं रक बरक रंनि चाहिदा तो दं आशा आकांक्षा जावा पावा अब दंनायनो सानमुं दंनायनो फेबा बरकनो सन्तुष्ट खायमिया ओंखाय जों तिप्रा मथा बबाग्रानि जे नेतृत्व जों तिप्रा मथा आलादा रायजो बा एंखेबे ग्रेटर त्रिपुरा लेन सानै दंमानि जों तो अब थागलाया हायसि एलाका थांगो मिटिं मिছিল दंगो आलादा रायजोनि डिमान्ड खायनो दंगो ताबु बरमदि MLA 13 जन MLA एलाकाओ गुरि दंलायो एलाकाओ सामंखलाय दंलायो ताबु ADC नि जारा MDC EM CM चेयरमैन बरबो जतनो सामंखलाय दंलायो एलाकाओ जारा कर्मी चेयरमैन चंजारो दंगो कर्मी सदस्य दंगो ब्लक चेयरमैन दो नि डिस्ट्रिक्ट दो कमिटी खाजाक ब्लक खाजाक यतनि खाजाक TWF नि खाजाक जतन कक सालाय तलायो कक तिसालाय तलायो मिटिं मिছিল चया ओंखाय अब तो गेप तो करैनो कक साया तो अंग्यानो ओंखाय ताबु रमदि ADC नि कक सानान थांगा हंखाय ADC ओ तेमन बिसि रांकरै बेतन दिमां न पायो डेभलप नि बागैनाय रां किसिसासो दंरुगो ओंखाय आबो बाय बरंनो खुचि खलायमाया ओंखाय जोंतेबो अब जदि खुशी खायनान थांगा हंखाय जोंतेबो फाननि दरकार बावनो बागैनो तो आलादा रायजो नांगो खुचि खायमायानो बागैनो ओंखाय चिनिबो दंगो फान दंगो चिनिबो MLA फान दंगो आबो बाय फान बाय आसे कत रसम खायमिया किसा मिसा हानो डेभलप नि बागै किसा मिसा खाय दं ओंखाय जों तो सरकार गरै बरक आबो बुजिया जों ताबो 13 जना MLA जों तो गभर्नमेन्ट गरै जों जदि गभर्नमेन्ट तंखा हंखाय गभर्नमेन्ट MLA हंखाय जों अनेक किशोरी मांखामो फेबा जों रिमाया
Gai abon bising tini jeng tabu teruk je tini ni chini asal je topik tong mani puila ni kha Tipra land rok eba greater Tipra land ni phasingo thanglaki ona abon tinya somorok ti sawan ke greater Tipra land manani bagai je tabu lukuro bo sai tong busuk jora tei busuk bisibo khalogai kha phologai nasingna nangsinai ani abo hai kabangma lukuro ni khugo busung tabu khnai no mano sungmung singai thangsi abo tabu kaisa je chini je jo Tipra sa bosni lukurok abo kuno ungkuma sakrile sungmung gai thanga tai busuk bisi jora tei chang ma nasingnai hinai mem abon tei kok firok Greater Tipra land bufur mana hinga kai abo ka lai prashna mana tamna ne abo kothuk dahina ni na easy dahina ni tai semeli abo abo to nang asaikha nang bufur thina hinga to ang bufur thina to sairi mali abla na asaikha asaima to ka ang bumang ge bo hogo oksukha bufur asaina hinga ang abla sairi mo mas roga asaina কিন্তু নবুপুর থইনা হিংলাং আবরলা সাইমালিয়া তা গ্রেটা ত্রিপুরালেন সানলাইকা গ্রেটা ত্রিপুরালেন সানলাইকা বুপুর মানা হিংলে উপুর মানা হিংলে আং সাইমাংলা অপুর মানাই গ্রেটা ত্রিপুরালেন যদি নং থানচাং কাংকাই থানচাকা কক সাংলাইকা হাংকাই নং বাই নং আর কেবেং या হাংকাই যদি নিন অ জাত নি বাগৈ দফানি বাগৈ নেক্সট জেনারেশন नि বাগৈ chini identity crisis ngui tongkha next generation ko kusung tongthai ri kelangna ninka alada rajyo na nango greater Tipra land nango ni dabi khai tongai obo jotno o chini Tipra sarok thanchang ge basai phanyane nango thanchan ke bsabai meya kintu aro no taisa rajnৈতিক thinglai nai aro no oroi poroi inglai aro no taisa gobai bailai kha kheglai amte hinga kai kono dino जों ग्रेटर Tipra land एखे आलादा राज्य एखे नेक्स्ट जेनेरेशन मोथां खालामया थानचा तंगनानि नांना अब त थानचा त तंगनानि के तब थानचा तंगनानि बिसिङो पनो जे पाइथाक सिनि इलेक्शन रक नुगुइ मानखा ताबु गोबांमा बरनि खुगनो बाहायनो खनाय मानो जों जे 2023 नि सिनि जे विधानसभा तंगमानि पाइथागो आ विधानसभा त साजा का Tipra मथानि लास्ट फाइट होनाय लास्ट फाइट नि सामानि बिसिङो आफ्रो त ताबु नुगजागे मानखा लुकुरंनि ताक तिसा गुरै वइ तैसा हायनो जों सुमुं नुगुइ मानो जे जतरबाय कक सालाके आंके प्राय नुगुइ मानो तै बुसुक जरा तै बो इलेक्शन जरा तै जों लास्ट फाइट आसुक सिनाय हनै सोंमानि रक आबो खेबो बाहायके तामुस आ लास्ट फाइट माने बर रक प्रश्न खाल खायो लास्ट फाइट बबनो हिन साइ बनायो किन्तु बुजिने नाया लास्ट फाइट अबनो जे 2023 अब कासे विधानसभा लायखाना गसिन डेलिमिटेशन बुफुरु 26 नि सकं विधानसभा त तंखो गरिखा गाबनो लास्ट डेलिमिटेशन नि विधानसभा लास्ट ओ विधानसभा ओ जों जदि राजनैतिक नि बिसिंति खलायै नाय जों जदि आरो बीजेपी नो सरकार गठन खायनानि Tipra Motha सारा खायमेया खाय तरिमा कांकाय सिन अल आबो लास्ट फाइट सिन आबो जों मान खामो माने बरंनो साइमा कामो ग्रेटर Tipra land दिदि नरबो जों सरकार थानाय हायके जों साइमा कामो किन्तु आ सुजुग बरक रिलियाबले लास्ट फाइट तामो आबो साइड दंसि लास्ट फाइट अबनो चिनि लास्ट फाइट अबनो जोंनि थंनानि जरा अरन चिनि थांचांनानि जरा जों जदि अ विधानसभाव एकता बद्धभावे जे जों सिट बसाखा आरो जतनो जदि भोट रिलायखा हांकाय जदि जों एककभावे जों गभर्नमेन्ट थांमाखाय त कक नकरि एककभावे थांमाया फानो बरक जों सारा सरकार थांमाया आमति खलायनानि नांनाय आ जागा थानान बागैसे लास्ट फाइट हिनि जों सामानि ताबुक तो डेलिमिटेशन थानाय डेलिमिटेशन कांगानि सीट कमी फायनाय निनि और डेलिमिटेशन सीट कमी फायनाय डेलिमिटेशन कांगा जों आपनो लास्ट फाइट हिनि सामाचे गा लास्ट फाइट जों तो ता सामा सराय ता लुकुरक तो खाक चांया नङै दङ जे बरंनि थानिव कायसा गिरिमा फानंग सितों बा मुचुंमा फानंग सितों जे बनो सराय सराय बरक ते सायमाना नाय ओ लास्ट फाइट बुफ्रु या कागनाय बा बो हायता मंगनाय गाबनो खता मखै ते सराय सराय बुबाग्रा जों खिबिथायागो बुबाग्रानो ऊपर पयतो थानि बुबाग्रानो ऊपर विश्वास खलायदि बुबाग्रा बंखा तामनानि बिनि सैन्य बिनि जे सिपाही सैन्य बा बिनि प्रजारक विपटक लायतंखा बब नुखा जे कांग्रेस तंगतै Chini Tipra sarang bag kok da saiman abo bobo nuka Chini Tipra sarang ni bial abo bonuka
chini diprasani अधिकार बतिखे बञ्चित खाइजाक दङ बो नुखा आबन बागन बुबाग्रा ताबुक जोंनो लगिरि दङ बुबाग्रा फाइमानि परे बुसुक परिवर्तन नखा बुबाग्रा हामजांनानि फुरुंगो बुबाग्रा आरो बिनि चुबानानि फुरुंगो बुबाग्रानि बिसिंथै ताबो हामजामों मालायखा चुबाना रोंलायखा आगि चुबालायाजों ताबो बुबाग्रानि बिसिंथै खरकसा रोगि नुखायनो थांसुबायो नक किसि नाबे चुबायो रि रक पायै रिलायो हस्पिटाल क्लाइजाक थाङै चुबायो अमहायके बुबाग्रानि बिसिंथै अनेक हामजाकमों चुबामों अमहायके फायके बुबाग्रा अब्रनायो बुबाग्रा ब निजिबो सावो ब तंसा ब रां बनाया रि बनाया क्षमता बनाया एकमात्र जों ब थानसासिनायो अमहाय लिडार जों मानखा इनके ताबो बुबाग्रानो जों जतनो लगिरि नायखाबले खायका जों राजनीति आঞ্চলিক दल कत आঞ্চলিক दल खलालायका आबो बुमुं सा बुमुं खलायका हंका आबो ए टू जेड पाइसे थालायका फारलाय बांनो इनके फायदि जों आसो नेता लिडार रंनो जों जराने रिनायखाबा सक्सेस खलायमाया किचा मिचा तो खलाय मालायो फेयाबा जागा सक मानलाया जतनो बखारिनो खलालायो केबं मुकिचा तंगै थाङो इनके ताबो बुबाग्रा आरो खलायना हिने अंखर फायमा जागा बुबाग्रा न वाइसा लगिरि रिनायदि जों आबो बुबाग्रान दारानो सम्भव नाय जों आलादा रायजो मानानै ओंखाय आबरंनि बिसिङाव ताबो नों साजिं सिगां के साव दं आगि तो मुर पावर रखनि साजाका बाबुनि सिगां सादिन तिप्रा अबो हायरो गोबां मा तिप्रा ल्यान्ड बा ग्रेट तिप्रा ल्यान्ड रखनि गोबां मा दाल बिदल स्लोगान रक बकखा इनके आ स्लोगान रक मानि बिसिङाव ताबो ताते वैसा चबा रक खलायनानै थांगा इनके चबा रक अंखरान थांगा के लुकुरंनि बागै गुबुनि तामो अबो स्लोगान रक तुबुइ जातेसे फाइपिनाय ना गुबुनि कताल मुं रक तुबुइ जातेसे चबा रक नखरा नांसिनाय केतालले बुसु खलालायसने तिप्रा मथा तो तिप्रा मथा न तिप्रा मथा तो ताया कुन केताल नानि ककना आजाया फियाबा अब कायसा चिनि बररो बुजिनानै नांनाय जे समय चिनि तिप्रासानि जे आঞ্চলিক माने चांगांगै फायो माने मानतै दिमान मानतै फायो आ जरा हंगाय ताइ खरकसा दल रक चिनि बिसिंतै खायनो माने आबन चख्रायरिनानि बाबन दुर्बल खलायनानि माने सोबायनानि चेष्टा खायो एबं बायबो थांगो माहागे ताबो आईपीएफ तिन ककनो सासिनो आईपीएफ ति कम चांगांगै फायका जतनो थानचांग लायै चांगांग फायमानि जरावो तिप्रा मथा बुतिखे बाय थांगा अरो किसु न किसु वानसुक जांनानि कक दं तांगै इंखा आबनो बुनि कक खनायाखै नाय जों चिनि नेक्स्ट जेनेरेशन मोथां कलांना आदि सासिना नांगौ गताय कैसा हंगाय पातल कोनानि ककिजा सासिना अब छाया हंगा माने गे फाइं जासिना अब पातल कोनानो आं खूब जाजागौ हामजागौ माने साहसिक बुरि ब जेबाबो आन्दोलन खलायका माने विदेशी गु बेक फरेनार गु बेक बांलादेशी गु बेक खूब स्लोगान काहाम खूब साहसिक माने बिनि जे साहस चलाफान पाया हैसि खूब आं जाजागौ बा चिनि बुरै खरकसा रेखा खलायतुं नि आं बनो सेब सेजाया माने आबो आलाया माने आसिके बना आं जाजागै दं बिनो बस्ता थां गानि मारो गाहाम आमदे हेके बस्ता कानै दा जों दिमान मानो रिखिबिदा दिमान मानो अब तो जेफ्रु रिखिबि आन्दोलन खायो अब तो इमोशनल लंगै थांगै माने चिनि दिमान मानासि नांनाय शुधु रिखिबिया आत्मघाती पर्यंत मा खायो आत्मघाती पर्यंत खायो जखन इमोशनल लंगै थांगो आ जरा रक आमति रक फाइपेन मानो आ जरा रक जों आरो रक फान सकना नांनाय गै तक पातलनि कखंखाय जेबाबे चांगां खा किन्तु पातल न देरारिनान बागै अनेक बरक चेष्टा खाइन देरारि पेखिया फरेनार गुबेक बांलादेशी गुबेक अमहायके बिन जे स्लोगान बिन जे डिमान्ड जे टीपीएफ जे चांगांगै फेक्या के अब चेष्टा खायका सोबायनानि बायख्या प्रलोभन फुनुका थांपायख्या बायपेख्या ताबुक तिप्रा मथानबो अमहायके सोबायनानि चेष्टा खायपन मानो आम बागै चिनि नेता लिडार्स रक कर्मी रक चिनि तिप्रासा दफा रक माने सतर्क दंनान नांगौ
हागा बाहायके माने अराय फराय सिन्द्रि फिन्द्रि खालायजागै दं माने चिन्ति प्रासा बसं अबाहायनो सालाय सेलताम सकां ताबुक थांसिर मे ताय कायसा को कासाय फेका जेमन ख्रिस्टान गांके ब्रकनो एसटी फेसिलिटिस निसे बरनो कैंसिल खालायनानै नांनाय निजे सालाय सेलताम सकां जे को कासाय दं माने आंबो तो कायसा तिप्रासा रकनो फिन्द्रि फिन खालायनो अबनो यां अराय फराय खालायनानै जायतो मुंनो गाय मेडम निने आबरनो तैखेनि खुनि कक्रक बहाय राजनैतिक पाइलिया तक धर्म हाबखाता माने इंडिया का डेमोक्रेसी धर्मनिरपेक्ष देश धर्मनिरपेक्ष देश जेभाबे अबुरै जे सामानि माने बसे संविधान सैमा सके साका संविधान बनो सियो संविधान दारा रक बनो बुसुक दारा अकक साइतो का बनो आब सिसियो ताबु ख्रिस्टान रक जेभाबे उत्तरिले तलेख्या हिंदू शुद्ध ख्रिस्टान या हिंदू रक बम हाके उत्तरि तलेख्या जार बुद्धिजीवी शिक्षित समाज रक आंखे बनो फायै तैसे मीडिया फायनाय मापसानानै नांजाक माने ओंखाय बनो आं तासिं सामा हाय माने चिनि जखन चिनि राजनैतिक चांगाङै फायो आबनो केबो सबायनानै नायो हिन सामा हाय बनो बो केबो हुस्कानि फानो रिखना माने रिया फानुं खाना माने साजाक तिंगो ता कग्र वान सुकजाक तिंगो ताबुग्रम दि आरो बसाका ख्रिस्टान रक दुयेलार उनको नाहार दंगो फेसिलिटी नाहार दंगो कासा एसटी नि कासा संख्या लगुनि माइनरिटी नि ताबु ख्रिस्टान रक जे सालायमानि जे जाना मते खरसापानो माहायके फेसिलिटी दुयेलार माइया बो तो खरकसा शिक्षित बुरै बवान सुकनानि नांमानि आं जे अकक साकांका बर थां सगुइनो ताबुक आं खरकसा खुरकसनो सिंगु बिनां नायख्या बं बिसिंतै एबं नुबुनुखा एक्स मिनिस्टार एके बर्तमान विधायक सामानि बनुखा अब कोनो राजनीतिक या अबंखा ख्रिस्ट तमन जमते हदा बंनि त जनजाति सुरक्षा मञ्च हनेसि बुङुरो जागबा जमते हदा ने होइतेसे ओ जनजाति सुरक्षा मञ्च फायुक निसाउ माने बिनिं कोनु खाता जमते हदा ने होइते मके फायु हंका आसिक बिराट माने कतहर कक महाके जे सामानि मीडिया फायनाय अब बरं माप खायनाय दिबा जमतेराबो हा माबो साखाबला ना जमतेराबो बचाउ कक मा साका अब उंलाइगला खाहनै नाय आम तै रक हंकाय माने ठीक न नों जमते हदा ठीक न नों जनजाति सुरक्षा मञ्च नों जनजाति सुरक्षानि बागै कक सादिबा नों अरबो एसटी कोटानि बाद दिदि बातिल खालायदि हिनि सामानि बातिल खायप्रो निनखे लाभ दांनायबा नोंखे एसटी आ दिबा बाबोनो बुजिना दरकार त माने शिक्षित बुरैङै नाय नोंखे ताय केसा हंका अबो उङै मानो अरो एसटी हंका अरबो आरो खरकसा चाकमा दंगना अ चाकमा हंका तमो बुद्धिस्ट बुद्ध धर्म ना थं चाकमा बुद्ध धर्म चाकमा रक तब माने तबो जदि खा नांलाय फैलेका हंका आरो चाकमा आसुक जा हंके बा चाकमा बुद्ध धर्म बिन बुद्ध धर्म नबो बातिल खादि बररो फाइनायब्ला ना अरो राजनैतिक हाबजाक दं हायसे हंके अरबो चाकमा ततिसे बो एसटी ततिसे बो अतिक कक साइमान हंका ओ चाकमा नबो जों रिलायनाय लागेरा ना बरनि चाकमा हनै दोग्लाय फैलायके बांलादेशनि दां थांनो तेब तो चाकमा बांलादेशनि फाइ दङ हंके बा तैसा द आन्दोलन नंखरि मानो चाकमा रक जे बांलादेशनि फाइ दङ मानि बरंनो मारो हनाय हिने आ आन्दोलन द खिक्लायना नाय दंहा आमति फानो मानो ताय कैसा हंका अमो हाइबो उङै मानो ताबो जों बांलादेश बसङबो आगिनि कगनो जों मोइतो खाय बेगियार रिनेखे नगो आरो हंका हिन्दू मुस्लिम हिन्दू बांगाली हिन्दू मुस्लिम आरो साम्प्रदायिक दांगांखा तिरप्राव खारफायबाय क्या आजरानि कग्र
Tirpura aश्रयनि हारि थांलायलिया Tirpura तंग्रुखा ताबो आरोबाव धर्म तुई नांलाय हंका माने आरोनि जे मुस्लिम रक संख्या गोबां रक ओ बांगाली हिंदू न सातका आरो हमाहायके सातका ने जों खाना माले ओ मुसुक बुबुक रंनो बंनि नक रको नुकारको सिंगरिपु ओ आरोको खिचनरिपु गातिरको खिगलायरिपु बखरो रक नुका खासिरिपु नगो खासिरिपु अमाहायके टेक्तो सजंगिया nge नांलायख्या आमतिरक नि जों खानावो nge ताबुक Tirpura bo अमाहायके न जों बैजोंनो नायरंना नायदो मणिपुर जेमन कोकिबा माइते नांलाय माहाय nge अरबो गिर्जा नक रक ताम अंबायख्या आबरो यांगो Tirpura bo अमाहायके न तामहंखा रखा Tiprasa Hindu Tiprasa Christian आरो Tipra no नांग्रेना नाय दंहा अरबो आतिं दंहा गतमो चिनी दिमान तमो ग्रेटर Tirpura लेन आ आंदोलन न पगलाइसे अबस आंदोलन मा खाइसिनाय ख्रिस्टान हिन्दू माने धर्मौसे आंदोलन खाइमा दंसिना हिंका राजनैतिकनि कख बात सिरि अर जों बिजि खाइतोरनो नाय दंहा हिंका आबोनो जों बुजिनानि दरकार अरबो तामहंकानि नि अबो एसटी बात मारनाय हिनि दगो जे सामानि आबो तामनानि निनबो आबो हामियानि जरां खाना आबो खुगनां कबुनान मुसुंगता जेबाबे बररो फाइ सापायके नंबो ताम हिनतों सेमालिया ओ आनो तुई सासके जत्त बर ककमा सापायके हिनि दे नंबो बुकुं तरि तंखा आबो नों बुकुं तरि तंखा निन बुलुंनाय नों फाइदि मीडिया फाइ नायतेसो नों खमा सानपायदि आंखा कक सारा मुसुं बनो खमा सानपायके अबो ताइ केबो उत्तरि लायगलाखा भाइ गंगै थांमाने एसोसिएशन कतर थांमाने अब चिनी न खति हाइसि कग्रग न बजे सामाने अब चिनी बागे बेलायके खति वानसुगे बाबे आइ नंगो साजाखा साबो दागि जागिबो किन्तु आरो राजनैतिक दंगो राजनैतिक बाय जोंनो थंगैनाय जोंनो अनेक उनस्रुरिखा जों ताबो उनस्रुमां अनेक तलक कलाइसुगै थांगा जतन आशा आगोगदि थानचां दिहिनिसे सानाने मुजुं अब तो सेमाखा ताबुते कैसारम दे जम तिनी न से खनाय मानखा जे चिनी Tiprasa हामक्राय बेदेकनि मन्त्री बिकास देबरमानि जे बिनि आमसाइ तंमानि मुंगिया गामिनि कैसा जागावो जे चिनी Tiprasa बसंनि न खरकसा सराय अब बिसिंनि से कासुगिया कुना अब हाय सराय न जामरम जे 30,000 रां बाय अब हायके फालै रमानि जे कक्तमारो कासाय फेमानि अब रकले ताम रकनि बागे आसक अब हाय खाना ताम अब बाहाय रक साना मुसु अब कताल को गया बसा फालाय माने सिपेम ना मालो बसा फालाय फैलेगा सुआग बाय पर्यन्त बसा फालाय दं रां बाय फालो एवं आं जदि आनि मइतो जदि अब बुलिया हंगाय मनो नि पार्टी अफिस सिपिएम नि आमलो बसा फालाय माने आ गतना रक दं एकाय एमने तो अब बसा फालमा तो गतना गोबां मा दं तामनि हिंगा ताबो तो बीजेपी आईपीएफ तिनि सरकार अब कतालिया तेब दं बसा फालमानि बीजेपी आईपीएफ नि सरकारनि जरावबो अब गांका मीडिया पे फोकस केनुका माने ता तो योग्य हाइसि मीडिया जो योग्य एका अब न जेबाबे सरकार तंनाय रक ताबो विकास देबरमानि बिनि एलाकावनो बो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर पत कताल आगि तो चाइ थानाय रगिला मा तंगायो ओंखाय जे बाजेट सेंट्रल गवर्नमेंट থেকে बख्र गनि फेमेनि आ बख्रको गलाया एके ताबो रमदि रेगा खाइमा रकसे रेगानि रांमाया र ओंखाय ताबो नक फाइबो अब तमनानि सिखलाय जाक्सिनाय जैसा साम फाइबो सिखलाय जाक्सिनाय ताइ डेभलप नि जागा थां सगैलिया ओंखाय अब न जे कोनो सरकार फाइदे जों आ स्लोगान काइसा अब मइतो बेलाय मानो सीपीएम नि आमलनि स्लोगान बामफ्रन्ट सरकार गरीबদের दरकार अब गरीबদের दरकार आरो ताम बुजिनायसिन बामफ्रन्ट सरकार गरीबদের दरकार गरैनो ते गरै खेतर हंगाय आ गरीबे राजनैतिक थुंतपु
20 টাকা রাং বাই ফানো मा थांसिनाय 500 টাকা বাই ফান मा थांसिनाय बुद्धि दि 500 टाका हंगा 500 टाका नि माने निन माइते बक्साना जिकरि हंगा 500 टाका नि लुबाय 2000 नि लुबाय न बुद्धि पाइलेसिनाय आमते खायनानि बा आमते माने राजनीतिक थं माने जोंनो गाय अब सामनो राजनीतिक थं चिनी ट्राइबल इलाकाओ चिन तिप्रा सा इलाकाओ अमहायके आगिनि सिमि थंजाक फाय माने ताक बमहायके थंलाय तुलायखौ कोन डेभलप ग्रै तैनि बागैसे गला तैले आंदोलन मा खायको निनि लामानि तैना आंदोलन मा खायको कारेन्ट तै आंदोलन मा खायको कारेन्ट अब yang वातै नखा सम्पायके हंगासे कारेन्ट जे थांपायो तिप्रा साबारियो हंगाय उसकांगो हंगाय ओ आगरतला वनो अप्रोतामो ब तारिखो जानि नबर वातै फैमानि इनके अरब फाइतो तक निवाना जागलाया दिबा इनके आफ्रो नायने मेनि चिनि MLA क्वार्टर हंगा कारेन्ट दंगो इनके टाइम दिनो आं नन्दनगर थांमाला तिप्रा साबारि नाबो आरका कसक्रेका हाय मोबा पारानि नमना सिं तंग सिब्ला हिनसे माहिनचो आरका कारेन्ट जिकरि हरनि सिमिनो yang टाउन खै दंगो आरका ताम नन्दनगर खै कारेन्ट करि आरो नन्दनगर तिप्रा सा गोबां हंगा आमबागे दा करि खा हिनसे आंका खासंनि मा दंसियो हंगा अम हाइरो हंगा डेभलप जे कोनो सरकार फाइदि जे कोनो सरकार फाइबानो चिनि बरक करि बिग्रा नङै दंनाय जारा क्षमता दंनाय र बम हाइकेबो प्रशासन चालक बम हाइकेबो बिलि बन्टन खलाय आरो जारा चिनि तिप्रासा हामक्राय मन्त्रि दंनाय र जारा चिनि तिप्रासा मन्त्रि दंनाय र सठिक भाबे अब्रनो नायनानै थुन माने चेरि नायनानै थुन भाइ ब जागा थांगै चिनि बरर डेभलप गया आबनि बागैनो त गिराता तिप्राले नांगले आबनि बागैनो त आलादा रायजो नांगले सानानै थांगा हंगा आरो खब जागै दं जों सुदु आरो तामनानि चिनि आइडेन्टिटी क्राइसिस अब तो थिंग दं एक नंबर yang ek dike develop gya jodi or wo saman bonton bili bonton khangkai saman babi bili bonton khangkai or boro alada raijor hin phagamba or boro ancholik ni সংগঠন বখানা নাকামবা or যদি মিলা মিশে তংলাই নাই যতন সম অধিকার রি তংখাই নুংवाइसे मुख्यमंत्री चादि जोंवाइसे मुख्यमंत्री चान मुख्यमंत्री ब नों आं हिलाया ओइ हायनो और যদি प्रशासन ठीक चलित हंगाय गवर्नमेंट ठीक चलित हंगाय और कोनो दिन आंचलिक दल बाजाय गेला खाम कोनो दिन आलादा रायजो बसान गेला खाम अब निनि आनि और तामनानि एकदिके उन्नत एकदिके अवनत आबो बनुक जाखा एकदिके बांग्लादेशनि फाइतंखा बांग्लादेशनि जे फाइमाने सामाल लिमालालिया बिनि बांग्लादेशआव बिनि बैंक बैलेंस दङ आरो इन्डियाआव बिनि बैंक बैलेंस दङ अ त्रिपुरान कङ सासिनो त्रिपुराआवबो आरो बहुत नि जरांका आरो बहुत दियो त्रिपुराआव बहुत नि जरांका आरो बहुत दिफायो आमतैबो दंगो ओंखाय ओ तासिं आं सामान ताव ताम हंगामा चिनि बोरै बुखक सामाने ओ ख्रिस्टानि ति सामाने एसटी नि फेसिलिटी आहा बरंनो से बचेत रखाय खाम आब्रं से सेत्र नायखें खाम गाबोन चिनि थानि रगत जरा रग वासा करै लेखा बांके साइड मांखना ग्रेटर टिप्रालेन तै जे तिनि चिनि टपिक तंमानि आबुन तै मैडम नि खुक्ति बदाल बिदाल कग्रक खना कांके ताबु पाइथाक फासिङन थाङै दंसियो नके मैम पाइथागो अबन सुनामु सुङो जे ताबु चिनि हास्तिनि लुकुरंनि बागै बबाइ सखांनि बागै ककचार मुरक तंनायनि खुक्ति आव जत्तो ताखुक्ताय बुखुकनि संविधाननि जत्तनो आं अबनो कबं मंगनारगो जों सब समयनो सालायो अ हा चिनि हा चिनि 184 जन राजा ताबुक 86 जन चिनि महाराजा बुबाग्रा जेकुनु राजनैतिक खायदि जों अ राजानि ककनो साइमांनो जों राजनैतिक बख्लालायो अ राजानि हावो चिनि हा हिमबानो चिनि हा दा तंसि चिनि अधिकार जों मानै दा तंग आब्रंनोबो जों किचा वान सुंनानि नांगो ते चिनि नेक्स्ट जेनेरेशन ते आब्रं किचा वान सुंनानि नांगो अरो जों राजनैतिक मां थंलायै नाय निजिनि जात दफानो चेरलायलिया थिनांनि बागै वान सुगलिया जों अरबो राजनैतिक पावरनि बागै सीटनि बागै चेयरनि बागै सिमि कक सालाय तलाय हंगाय दफानो खेल करि हंगाय थिनांनि
थिनांगौ चिनि जे नेक्स्ट जेनेरेशन सिख्लारक दंनायरक बुंनि भबिष्यत बेलायके हामियांनाय तामने हिमालय ताबो जे हाते मारे ना बाते मारे हिमाहाय याक बाय बुया माय बे बुतोरी रिखा चिनि सिख्ला जेरेरक न ड्राग्स बाय कोबुली तोरी रिखा ओ ड्राग्स कोबुली नाय साबो फाल ड्राग्स साबो साब ड्राग्स फालनाय रखाबा बमो हायंगै तंखा जानाय रखाबा बमो हायंगै तंखा आब्रं के जों किसा वानसुंनानै नांगौ ओ ड्राग्स हयते चिनि सिख्लारक न मुक्ति मानिनो नांनाय जों फियकनानै नांनाय आरो रग वानसुकदि ताई चिनि अब जरा तंखौ जों चिनि हाबु बाग्रा ताबु लगिरि तमान जरावो चिनि हाबु बाग्रा न लगिरि लायदि चिनि हाबु बाग्रा महाराजा जों चिनि बागै सामुं खायनानै ताबु बोसाजाक आचायखे थैनानै नांगौ ताबु बाग्रा गोथां दंखौ ओ गोथां तंसाक न जों बन लगिरिवै फायदे ओ बाग्रा सामा हायनो लास्ट फाइट हिमाहाय जों मन लास्ट फाइट बाग्रा न लगिरि लायै चिनि थिनांनि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै एंखेब आलादा राज्य ग्रेटर त्रिपुरानि बागै जत्तन आगुगै फायदे हिने गबो नारंनानै जों ओंखाय नरक जतन खोनाबाय खेना चिनो तिनि फाइ मानजाक फाने नारवाय बुखुक जोंनि खुक्तै वो बाहाय हास्टेन रुकुरक न कक कचार मुं नारखा गबो हाय के न जों तिनि बान्दाव फानो फाइ मानजाक फाइमेन बागै बेलाय बेगन ते हामबाय माया फारो मेथाम न ओंखाय तिनि बान्दारक तो तिनि आसक जरा तनि काहे पण चिनि नेक्स्ट टॉक शो ते वैसा तंग फिनाय 24 नवेम्बर 2023 फासाल 7:30 PM छानजा जरानि कक सलाय बान्दाव चिनो र नारवाय इंगे मानजाक फाइनाय बिजबे बदलनि MDC बिदुत देबरमा तिनि बागै आसुक नং सिथों नरक नायना तापकदि चिनि खरां जतनानो खुलुमका जीतेगा हारेगा तो हारेगा लेकिन करके रहेगा नहीं भूभाग्र सामानी अब उनका 2023 फाइनल 16 तारीख को आंध्र से मारी भूतिथि अवश्य थांचानी मारी चिने एक इशू अन्य वाम विमान और विमान का ग्रेटर तिप्रालेन चिन्माना नहीं ग्रेटर तिप्रालेन Chini next generation से chini मुंडी ग्रामंगा बुआ ग्राम पायली बागोई बुआ ब्लैक पापा नाम सापा पायली पो बुआ ग्राम के पापाई लोगो बुआ ग्राम तुरपुई लोगो बुआ ग्राम तुम हम लोगो बुआ ग्राम विशिष्ट तुरपुई करना अब चीज विश्वास करो ये प्राप्त था बुआ Tipra
ni अधिकार ang tiklai timan ababa ang cesta khlainai ani buri buku sama kogru buba grano sebo yakal liang gangkai bo busu power mane asike saka abo bo wan sukna ni bishoy borok rok botai misi diri kha aulia tosa tai sakai ni samsre resapka selebo ta thang diga tinam sia hinai resapka selebo oporo tai misi diri kha BJP khanani RSS khanani norma sini tobi abo tawana di abo sanai no pagole ki na bole sagole ki na khai mahai যে মরণের কালে 6 মাস পাগল হিংসামানি আবো কবরক সানাই ন সানাই সাই টংথং আবর মনর পুইতো তাথানি বিশ্বাসতা চাদি আবো সাই টংথং কেবেঙ্গি টংথং badra sao ani ras place dorkar krai nangka ras place pano thalai ini sao ubadra punugo mum mayu bua konnui tongo obono pano thalai ang tobo o Tipra sarong bukti klanai ini punugo ubadra जों ता मुगासिनि थिनांनि बागैनाय कुसुं दं थानानै बागैनाय जिनि आलादा रायजो नांगौ ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ अ ग्रेटार त्रिपुरालेण्ड मान्या साक जों बुबाग्रानो लगिरि थानाय जों सिसिनानि नांगौ जों बुजिनानि नांगौ जों सिरिनानि नांगौ किन्तु जरा दंसानि जरानो मारनाय जरा दंसानि जरानो रमियाखाय जों जिनि नेक्स्ट जेनेरेसन जों मोथांगै कलां बांला Motha Swapna Debbarma Tipra Khorang Ngogni Adamdu Tongdagui Kaitori Mugui Samai Tangni Sauze Ang Khorang Raidagui Samsaja Barot Ni Elembag Ni Hasim Manimate Chopra Saragui Baratni Sarvabhaumoto Te Hansa Okhalayuno Mothangui Naramani Te Ani Sakao Wabda Samno Mambat Burirok no jadi orai porai klayo Tipra Mothana orai porai klayo bubagram laci mungri ungat burirok pun dia cukup ya. ang mananiya speaker ni hari sanan dulu ni thute khlainai o burirok ni izzat ni byaparo wan sukhai kalayo jahate Tipra rajyo ekta jikon cha rajyo ho nari dorshon shirjan stan adhikar thake ni chhajage apnari tui bubagrano pun kisu khlai gangkai जों बुरिरक आत्मघाती खायनानै पानो राजि दङ जों बुरिरक चुप खाय दंला जों बुरिरक फुंके ताखाना नासिं सिनाय फायदि नरक 5 तारिखो बमा हाय खैये रासबारिओ नरक गेराव खायबाय रासबारिओ बुबाग्रानो बहाय के बन्दी खलाय जों बुरिरक बो जों फानजा नाय सिलाय सिनाय फायदि जनजाति मोर्चारो नरक बाय जों चेलेन्ज खलायो चिनि बुरिरक जों बुरिरक आत्मघाती खायना पानो राजि दङ बुबाग्रानि बागै अ हानि बागै तैतफानि बागै जों Tipra rajyo labu nugo jara और नेशनल को छानन थाखाय राष्ट्रीय को छानन थाखाय चिनि जेरायो ताको जरा जुबकखा और 20 माहिनी मेरुदण्ड हिनि कोनि जागो जुबकखा समष्टि जाति हिनि कोनि जागो ओ जुबक ताको ब अवस्थाय त जागा इलेक्शन तरबांगनि आणि मानदाय एलांगावनो बुरा खाव कायसा एनजिओ तरफे कायसा इलेक्शन तरबांगारो और 35 जना स्टुडेन्ट दं अबंखा द्राक्स जानायलो एकमात्र चिनि नाहार मुंगांकाय चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड चिनि नाहार मुंगांकाय बुबाग्रानि लास्ट फाइट और लास्ट फाइट थिंके 2023 যদি কম হয় যদি রমজান ভিতর মুঙ্গাঙ্কাই ও নেশা মুক্ত তাঙ্গি ইন্ডিয়া যদি